नुयो गोजोननाय मोनो आरो गोसोखौ साहस मोनसे मोनो माब्लाबा जे बर' थियेटार हिसाबै माब्लाबा बै कमेन्ट्सफोरखौ नुयोब्ला गोसोआव दुखु नाङा ने कमेन्ट्सफोरखौथ' बिब्दिथ' गाज्रि बिदि कमेन्ट्सथ' होफेरा खिन्थु खाफा खानैफोरा माने बुङो जे माने थियेटाराव थाग्राफोरसो फाल्तु माने थियेटार माने कालचार लाइननि मानसिफोर खायसे गाज्रि नोजोर होग्रा दङ थ' बेयाव माने सोरबा खायसेया भुल मावो बे माने बिदि नङा जे माने थियेटार बा फिल्म लाइनाव थाग्रायासो गाज्रि बे नङा मोजाङा मोजांखा जेरावबो बे गावनि आखलनि सायाव सोनारो चान्स लाग्राया फाल्तु मानसिया जेरावबो थाखागोन बेबायदि अफारा शपिंनि अफार बेरायनाय अफार माबा फाल्तुनि अफार बिदिया फैखागोन खिन्थु निजे स्ट्रं जानांगोन गाव स्ट्रं बा जेरावबो मोजां आरो बिब्दि मानसिखौ नों सब जायगायावनो लोगो मोनगोन मोजां गाज्रि आखला गासै हारि गासै धोरोम गासै गामियावनो थायो बेनिफ्राय जों नुबाय दिनै बर'फोरनि गेजेराव बिराद माने उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय नङा होमबा आरो बेखौ लानानै दिनै आसाम सरकाराबो जेनेबा गोबां आयेन बाहायनानै बेखौ होबथानो गोनां बे उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेलाखौ लाइमोनफोरनि फारसे मा बुंगोन बेसोर बेथ' उन्दै समाव हाबा जानाय बे गोरोन्थि बेखौ जों गासैबो मिथियो जोंबो मिथियो गासैबो मिथिगौ थ' दा जाथों गाव फरायग्रोना लाथों बुजिनाय जाग्रोथों नङाबा माथो संसार जानायफ्रावबो एसे प्रब्लेम फैखायो आरो गाव गावनि देहायाबोथ' प्रब्लेम फैयो बेखौ गासैबो मिथिखायो दा जाथों खिन्थु आं बे मोनसेखौ मोजां मोनाखै माने दादि हमलागासिनो दं सरकाराहाय आगोल जेसेबां जानानै थांबाय बेखौ आं निमाहा होजानो लुबैदों दा जिथु नै 2023 निफ्राय बे नेमखौ दाबो आं साबसिन मोनगोनखौ आं सानो आरो बेनिफ्राय लाइमोनफोरा जों नुबाय दिनै बिराद माने बर'फोरनि लाइमोनफोराव जेसेबांखिनि दङ बांसिन माने गाज्रि बेसादफोरजोंसो लोब्बा थानायखौ जों नुदों दा बिथांमोननि फारसे सासे फावखुंग्रि होननानै बुंबाय आं फावखुंग्रि हिसाबै मा खावलायगोन बे बेलायावहाय आं निजेनो मोनफेरदों माने जेब्ला जोंनि बाबायाथ' दिनै थैनाया 10 बोसोर जाबोबाय बाबा थैनायनिफ्राय फंबाय आरो बिमाखौ आंनो लाखियो माने आंनो नायफिनो दाथ' नै फंबायनि हिनजावा हाबा जाबाय बोसोरसे जाबाय बिनि गथ' बिनि हिनजाव आंनो नायो बा जों लोगो नांनानै नायो जेनेबा मोनसे न'खर जिथिया थेवबाबो आंनाव बांसिन प्रेसार गोलैयो बे हिसाबाव मोनसे टाइमावहाय आंनि फंबायाबो निसा खालामोमोन खिन्थु बेयो दा गारबाय बे बुस्थुआ जों ओरैबायदि मोनो माने मोजां लाबोनो हानाया सहस नङा माने बेखौ जों फेस खालामबोखाबाय आरो आंनि न'खराव मोनबाय जेब्ला आं सानो गासैखौबो खावलायो सेंग्रा जा सिख्ला जा गाज्रिनि सायाव दा थांदों खालाम मालाबा जोंनि बर'फ्राथ' खालामखायो मागो बैसागोफोराव बा मालाबा पार्टिफोरनि दिनाव इन्जयनि दिनाव खालामजायो खिन्थु बेखौ हुदा हिसाबै दा लाथों आरो मालाबाबो बिदि दा खालामथोंखौ आं सानो आरो दा बेनिफ्राय जों नुबाय जोंनिफ्राव माने बर'नि गेजेरावबो गोबां माने गोसोम फोथायनाया दासिमबो दङ बे बेलायाव मा बुङो नोंथांबायदि बिब्दि बेलायाव माने जा बा नायजाबानो जा बा फिल्मानो जा बेफोरखौ नायनो बायो मानि थाखाय होननानै सानो बेखौ माने बिदि जायो खायसेया आनखि जोंनोमोन दे मोनसे टाइमाव माने आगोल माने बिदिमोन आरो मा नायनोलै जाथारा माथो एक्टिंआनो मा नायनो माथो फिल्मफ्रानो जाथारा माने निजेनो लाजिनाय मोनोमोन आरो खायसेखौ दे खिन्थु बिदि नङा जे सोरखौ आं नेग्लेक्ट खालामदों बिदि नङा माने मोनसे टाइमाव जोंनि बर'आ माने एसे डाउन लेभेलनिमोन ना दा खिन्थु ओरैबायदि आपग्रेड जाबोबाय माने जोंनि बर'आबो खम नंला होननाय बायदि आरो मोजां मोजां फिल्म दिहुनगिरिफोर फैबाय मोजां मोजां एक्टर एक्ट्रेस उजिबाय समायना समायना हेन्डसाम हेन्डसाम सेंग्राफोर उजिबाय नङा होमबा टेलेन्ट गोनां मानसि उजिबाय डाइरेक्टर करिय'ग्राफार प्रडिउसारफोर मोजां ओंखारबाय थ' साबसिननिफ्राय हामसिन जाबाय दा थियेटार जगतआबो आगोलनि थियेटार जाबाय खुलागान स्टाइलनिफ्राय एसे बेलेग जाहैयो नायनो बरिं मोनोमोन दा एसे सोलायबाय सोलायहोनायखौ जोङो गासै अडियन्सआ रायजोफोराबो लाबोनो हानांगोन सापर्ट खालामनांगोन थुलुंगा होनांगोन अब्ला साबसिननिफ्राय हामसिन खालामनांगोन बेबायदि जुदि साबसिन हामसिनबा अभियासलि बिसोरबो नायगोन थ' नायनांगौ आगैमोनाबो आदा गासै आंनि गोदेरसिन उन्दैसिन गासैबो नायनांगौखौ आं खावलायो आरो थियेटारखौ नायनांगौ दिनै जिहेतु माने बर'फोरा मोनसे खुंथाइ मोनबायब्लाबो नाथाय दिनैसिम बर'फोरनि गेजेराव मोनसेबो सिनेमा हल गैया आरो बेबायदि थियेटाराबो दिनै थैयै थाङै माने मोनथामल' दङ बे मोनथाम थियेटाराबो दिनै बिराद खस्थ'यै माने थांनानै दङ दा बे बेलायाव सरकारनि फारसे मा खावलायगोन बे सिनेमा हल नांगौ बा थियेटारफोरखौ फोथांना लाखिनायाव बिथांमोना बिहोमा होनांगौ बेनि फारसे आं गेदेमा सारमोननिसिम बेखौनो बुंजागोन बिसोर माने जोंनो थुलुंगा होनांगौ हेफाजाब होनांगौ जेनेबा जायफोर कालचारनि सारमोन दङ बे बिभागनि लाइननि सारमोन दङ बिसोर जोंखौ माने फिल्म हल बानायनायफ्राव एभेलेबेल फिल्म हल जेन बानायनो हायो बेखौ थुलुंगा होनांगौ सापर्ट होनानै जुदि बानायनो हायो मोजां आरो थियेटारखौ जों नायबानो सोलियो माने थियेटारा नायबानो सोलिगोन रायजोफ्रा हेफाजाब होलायनानै नायबानो सोलिगोन आरो बिथांमोनाबो जोंनो जेरै लाइटनि बेलायाव पेन्डेलनि बेलायाव बेफोराव जुदि जोंनो एसे सहाय होयो अभियासलि बिगोमाया हेल्प होनानै गावबो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागोन आरो दा मोना नङा आयराखियाव गोबां होदों सारमोनहा बिथांमोनहा होदों हेल्प होदों जों मिथिना मोनदों
आरो होबाय थानायखौ लुबैयो औ, नङा होबाय होमबा? थानायखौ लुबैयो। अब्लासो हयतो जोंनि बर'नि औ। जि हारिमु दिन्थिफुंनाय उम। गुबुनफ्राबो बुजिनो मोननाय मोनसे थियेटारखौबो अनसायगोन नङा औ, होमबा? बर'फोराबो सानसे समाव माने अनसायगोनखौ मिजिंथिनो हायो नङा होमबा? दा बेखायनो जिहेथु नोंथाङाबो बे थियेटारावनो दिनै थागासिनो दङ औ। दा थाथियाव थाङोबा गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै औ। गिदिंनो मोन्दों बेरायनो मोन्दों बे थासारिफोरखौ नुनानै गोसोआव माबायदि नांदों माबाफोर सानखांथि फैदोंना? माने थियेटारावहाय अल आसामखौनो गिदिंनाय बायदि जायो थियेटाराव थाबाथाय खना खना जायगाखौ जों खिन्थु नुफेराखै फिल्म खालामबाबो एसेबां नुवा जेराव माने माबा लायो लकेसन लायो बेयावल'सो थांनाय जायो खिन्थु बेयाव ओरैबायदि एरियायावनो मोनथामसो पेन्डेल जाखायो मोनसे एरियायाव थ' बेयाव माने खना खनलायाव जेसेबां बर' समाजनि मानसिफोर दङ बेखौ नुनो मोन्दों गोजोननाय मोन्दों गोबां जायगायाव बिराद अननाय मोन्दों थुलुंगा मोन्दों मोजाङै लाखिदों कमिटिनि मानसि बा न'खरनि मानसिया लाखिदों खायफा खायफा